APSU is changing their position. আগতে APSUয়ে কৈছিল 10% বড়ো মানুহ থাকিলেও আমাক গাঁও লাগে এতিয়া APSUয়ে কৈছে 100% বড়ো মানুহ থাকিলেহে আমাক গাঁও লাগে Today in my speech I have appealed that in BTR the power structure is such that it will be always ruled by the tribal people. However, it has given a huge responsibility upon the tribal community to take care of the non-tribal community. So I have reminded them their historical responsibility. And I am sure that in BTR, both Bodo and non-Bodo, from now onwards, will live peacefully and with a sense of sharing of culture, sharing of power, sharing of prosperity. दिनै बै जोंनि हारिनि सानैसो पलिटिकल लिडारफोरा सिखाव आरो पुलिसनि रलजों जोंनि बिटिसि पलिटिकल प्लेटफर्मखौ सालायलांनो नाजाबाय थादों नामा मालाबाबो चान्स आरो सिखाव होनाय नङा आरो स्पेशली मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव खामानि मावनो गोनां जानानै फैबाय जेराव स्पेशली बिटिसिनि डिपुटि चिफ सोरबा इएम बा सोरबा एमसिएलएफोरा कुनु मोनसे स्टेन्डार्ड पलिटिकल लेभेलाव थानानै गावनि बे गभर्नमेन्टखौ सालायनो बिसोरो हायाखै आरो सासे डिपुटि चिफ जानानै इएम जानानै एमसिएलए जानानै डिसिनि अर्डार लानांगौ बायथ' जानानै फैयो डिसिनि पारमिसन लानांगौ बायथ' जानानै फैयो डिसिखौ सार होननांगौ बायथ' जानानै फैयो डिसिया अथरिटि अर्डार हरागौ मानि साजेसन हरागौ मानि बिसोरो जोंनि बे गावसोरनि दैदेननाय बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव जेबो बुंनो जेबो खामानि मावनो हाया जायनि थाखाय जेराव बिसोरनि आखायाव गावसोरनि बे पलिटिकल पावारानो गैया बेखायनो बिसोरो जोंनि बर' हारिनि पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनानै लानो हाथावना माखासे खामानिफोराबो दिनै गोलैसोनानै थाबाय मानि मा सेन्टिमेन्टेल लिडार जाखो बिसोरलाय दिनै जोंहा गावनि न'आवनो मोनसे स्पेसियेल पावार दंखायोमोन बे न'नि पावारखौ दिनै बिसोर गुबुननो फाननानै लाबाय आरो बे गुबुननि अर्डार बायदिसो दिनै मोसा होनबाथाय मोसानांगौ ओइ जा होनबाथाय जानांगौ ओइ इयाव थां होनबाथाय थांनांगौ फै होनबाथाय फैनांगौ जिराय होनबाथाय जिरायनांगौ बेसे लासिसिनि बाथ्रा आरो माखासे बेफोरबायदि लिडारफोरखौ जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसनफ्रा बबे मोनसे मोजां आब्रुथिखौ नुहुरनानै फल' खालामनांगौ जाखो रायजो राजा नोंथांमोन हा APSU is changing their position আগতে APSUয়ে কৈছিল 10% বড়ো মানুহ থাকিলেও আমাক গাঁও লাগে এতিয়া APSUয়ে কৈছে 100% বড়ো মানুহ থাকিলেহে আমাক গাঁও লাগে আমি APSUক ধন্যবাদ দিব লাগিব যদি 2003 এনে ধৰণৰ কথা যদি APSUৰ লগত পাতিব পৰা গ'লহেঁতেন আজি আৰু এখন নতুন বিটিআৰ আমি দেখা পালোহেঁতেন আজি শোণিতপুৰ বিশ্বনাথত যেতিয়া আমি কথা পাতিছোঁ আমি APSUৰ লগত পাতিছোঁ যে বড়ো গাঁওখিনি লৈ লওক নন বড়ো গাঁও বা 50-50 গাঁও দিব নালাগে বাকী মানুহখিনিৰ কষ্ট হয় এণ্ড APSU ৰিয়েলাইজ APSUয়ে ক'লে দাদা লাহে লাহে আমি কাম কৰি গৈ থাকিম এতিয়া আকৌ 15খন গাঁৱৰ তালিকা দিছে আৰু 15খন গাঁৱৰ তালিকা দিছে দে আৰ ৱৰ্কিং ভেৰি ক্লোজলি উইথ আছ প্ৰতিটো এক মাহত এবাৰ নহয় এবাৰ কোনোবা এজন মন্ত্ৰীয়ে তেওঁলোকক লগ পাই we are working in a matter of collaboration আমি যেহেতু ডিসাইড কৰিছো যে we are not enemy now we are not competitor we are collaborator বড়োলেণ্ডৰ উন্নয়নৰ আমি এতিয়া সমভাগী আমাৰ মাজত প্ৰতিযোগিতাই নাই যেতিয়া প্ৰতিযোগিতাই নোহোৱা হৈ যায় তেতিয়া তাত কোনো ধৰণৰ সমস্যাই নাই जाय बाथ्राखौ जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै मोनबाय बे बाथ्राखौ बुहुमनि सासेबो बर' फिसाफोरा सिगाङाव मिथियाखैमोन आरो बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायना होनायनि थाखाय स्पेशली आसाम स्टेटनि दानि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय सिगां समाव 10% बर' थानाय जायगाखौबो आवग्रिना लानायनि बाथ्रा नाथाय दिनै फैयै फैयै गोलाव समनि उनावहाय 100% जाय जायगायाव माने पियरलि बर' मेजरिटि थानाय जायगा बेखौसो माने आवग्रिना लानायनि बाथ्रा बोजबना लानायनि बाथ्रा अब्ला जाय जायगायाव 10% बर'फोर दङ बिसोर बर' फिसा नंला नामा हा बर' फिसा नंला नामा मोनसे समाव बुहुमाव जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ जोंनि बर' हारिनि थाखाय बे आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावबा गावनि समखौ गावबा गावनि बेसेनखौ जोंनि बे आलादा रायजो बड'लेण्ड मुभमेन्टखौ बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंहोनो थाखाय राजा लामायाव साफ्रोमबो ओंखारबोदोंमोन नाथाय दिनैनि बे स्टेजआव बै 10% आरो 100% डिफारेन्स खालामलायनानै पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरा मा
ना बेफोरखौ खालामनानै आन्दोयै बेसेन मोनदों नामा दा बे बाथ्रानि सायाव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माआ क्लियारलि जोंनि सिगाङाव फोरमायनानै थांबाय दा बै समाव 10% आरो दा समाव मानो 100% बे 10% आरो 100%नि मिनिंखौ लानानै जोंनि बर' हारिनि माखासे रायजो राजाफ्रा कनफिउसाव थानोबो जानो हानाय गामि सोसननायनि बेलायाव जे 100%नि खोथा ओंखारदों बेयावथ' कुनु डिमडआनो गैखाया आरो जिखिनि रेभिनिउ आरो फरेस्ट माने भिलेज दङ बिनि बेलायाव एबव 50%नि जि मोनसे बेयाव मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन होननानै दङ बे हिसाबैनो बियो थांगोन 100%ल' गामिखौ सोसननायनि बाथ्रा गैया 100%आथ' कुनु डिसपुट गैया किन्तु आदार देन डेट 50 एन्ड एबव 100 सिम जिखिनि ओनसोल आरो एरिया बेखौ जोङो सोसननायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिङाव जोङो मेक्सिमाम गामिखौ सोसननायनि गेजेरजों बिटिआरनि जि सिमा बारायनायनि जि पूर्णांग जि लेभेल बेखौ जोङो मावफुंनांगोन बेफोरबायदि माखासे बेले बेजे बाथ्रा बेरखांबाय थानाय आरो नुथायफोरखौ नुबाय थानायनि गुबै जाहोना जाहैबाय जोंनि माखासे बर' दैदेनगिरि लिडारफ्रा बे गुबुन हारिनि पकेट सिङाव दङ जायनि थाखाय दिनै बिसोरो गावनिखौ मोननो थाखायनो हारिया मा जालांथोंसै बेदो बिसोरा जेबो मेटार गैला गावसोरनि गोसो बायदि बिसोरो माने बेबहार खालामनो माने नागिरबाय थायो आरो फैबाय थानाय समाव बिदिखौ सान्स होनाय जानाय नङा गोसोआव लाखिबानो जाबाय बियो माहारियारि आफादनि सोरबा बिबानगिरियानो जा बा बे सोरबा पलिटिकेल लिडारानो जायाथों माने आरो ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा बे 2003 मायथाइनिफ्राय बे एबसुफोरा जोंजों थाफानानै हेफाजाब होनानै जुदि खामानि मावबोबाय थानायमोनब्ला नै बिटिआर रेकर्ड बायदि आरो गोदानै बिटिआर रेकर्डखौ सोरजिनानै होनो हाबावगौमोननो दा बे बाथ्रानि पलिटिकेल लजिकखौ नोंथांमोना एसे बुजिदो जेराव दिनै स्पेसियेलि मोनसे बाथ्राखौ बुंबाय थाखादों मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाया दिनै बिसा मोनसेबो स्टेन्डार्ड पोस्ट गैया स्टेन्डार्ड जायगायाव थानानै बिसोरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सलायनो हायाखै आरो मा नुनो मोनबावदों जोंनिनो सोरबा बर' फिसाफोरखौ गावसोरनि हेंथा बाथ्रा बुंनायनि एगेन्स्टआव सिरि सिखाव बायदि कर्टआव बिनि एगेन्स्टआव एफआइआर खालामना दोननाय केस होनानै दोननाय बेसे लासिं बेसे मुगैथावना बाथ्रा नोंसोरखौ दिनैयो सोरबा जोंनि बर' फिसाफोरनि एगेन्स्टआव एफआइआर होनो केस होनो थाखाय बै रायजो राजाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै नोंसोरखौ लिडार खालामदोंमोन होनब्ला एसेबां जुदि सेन्टिमेन्टेल मेचुरिटि गोरों लिडार मोनबा नोंसोरो दिनै बेफोरबायदि मुगैथावना थार्ड क्लास लेभेलनि माखासे खामानिफोरखौ नोंसोर जिबनावबो मावनाय नङामोन मा सानदों नोंसोरलाय मा सानदों नोंसोरो बेफोरबायदि खामानिखौ जों रायजो राजानि सिगाङाव मावनानै दिन्थिनानै मा सानदों नोंसोरो एसे लाजिथावथाव आरो नोंसोर बायदि माखासे बेफोरबायदि केरेक्टारनि लिडारफोरखौ जों माबोरै फल' खालामगोन जोंनि इयुन जेनेरेशना माखौ नुना फल' खालामगोन नोंसोरनि बबे मोनसे मोजां गुनखौ नोजोर होनानै फल' खालामनानै जोंनि इयुन जेनेरेशना लामा हान्थिनांगौ जेरावनोखि नोंसोरनाव जेबो मोनसे मोजां गुनखौनो आब्रुथिखौनो जों दिनै नुहुरदिया आरो माखासे जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरनि सिंनि आन्दोनि लाखुमानानै दोननाय आखुफोरा दिनै बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो स्रा सोराङाव फैजोबदों आरो बैसोरनि बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो बैसोरनि माखासे गाज्रि आखुफोरखौ जों दिनै फोरमान मोनदों जेराव दिनै जों फोरमान मोनदों अब्ला जों फैबाय थानाय समाव बैफोरबायदि लिडार दैदेनगिरिखौ जोंनि माहारिनि बिखायाव जोङो सापर्ट खालामनानै लिडार महरै लाखिबावनांगौना बावनाङा नोंथांमोनानो एसे बिजिरनानै नायदो बाथ्राखौ